खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रैरुप नार्जारिया। थांनाय 2020 मायथाइनि जानुवारि दाननिफ्राय लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय थारियानि बेरबङानि थारियानि ब्रह्मपुर मुंनि गामिनि सिङाव थानाय 13 बोसोर बैसोनि थाखो 9नि ज्योतिराज ब्रह्म मुंनि सासे फरायसाया गोब्राब टिबि बेमार जानानै दंगासिनो दङ। गाहायै ज्योतिराज ब्रह्म मुंनि फरायसाया दुखुनांथाव आनान गसाइनि गेलेनायजों बे जोनोम मोनसेयाव बिमा बिफानि अननायखौ मोननो हायासै आरो बे बुहुमाव रंजालि ब्रह्म मुंनि बिब' सासे आरो गावल' जाना थालांबाय। सुलु मोननाय बायदिब्ला बिब'आ जेब्लानिफ्राय बे बुहुमाव बिमा बिफाया गोमालांदों बे समनिफ्रायनो नखरनि बिबानखौ हायाब्लाबो रुजुननांबोदोंमोन। नाथाय दुलाराय भारतआवनो महामारिया कर'ना भाइरासनि थाखाय गोबाव समसिम लकडाउन जानायनि जाहोनाव खामानि मावनो मोनाखै जाहोनाव बिफंनि बेमारखौ फाहामनो राहा लामा मोननो हायाखै। बेनिखायनो दा बिथांमोना जोंनि बिजोंनि गेजेरजों बयनावबो अनोब्ला जेसे हागौ रां मदद खालामनो थाखाय खावलायहरनाय जादों। बेनिखायनो जायफोर सुबुंफोरा मदद खालामनो सानदों बिथांमोना सुशीला ब्रह्म मुंनि एकाउन्टआव रां हरना मदद खालामनो हागोन। बिथांनि एकाउन्ट नाम्बारा जाबाय 3642979599। IFS क'डआ जाबाय SBIN 00000145 आरो माबाफोर बाथ्रा मोनथिनो गोनां जादोंब्ला 7638214886 नाम्बाराव कल खालामना मोनथिनो हागोन। दानिया फै माखासे नुथाय नायदिनि। दा बियो मा समनिफ्राय जादों जोंबो थाल गैयामोन खिन्थु मैया नुनानै ना मैयाना दाखालि नुनानैसो जोङो माथो एसे उसुबिदायाव दङ बे हिसाबखौ जोङो माने एसे सावरायलायनाय जादों। जों साननायसै मा जिहेथु बिमा बिफाबो गैया हिसाबै मा हायो एसे रायदावहैनोसै बे हिसाबै जोङो थांखि लानाय जादोंमोन। मैया थांखि लानाय हिसाबै एसे सावरायलायनानै गोबांथ' नङा जायखिजाया माबा मोनसे ओरैनो मुलिफोर बायनाय बा बिजिफोर लानाय बा बबेबा मेडिकेलाव थांनायानो जा जों माबा मोनसे एसे फैसा जों खांलायलायनानै जों फैदो आरो बेवहाय बारा गोबावबो थाबाय थानांगौनिबो माबा गैया। जिहेतु लोमजानाय देहा लोमजानाय मानसि हिसाबै लोमजानाय न'खर हिसाबै बारा गोबाव थाबाय थानो बा लेक्सार होबाय थानायाबो बारा थिग नङाब्लाबो जों माने एसे सुंद'ल'सो फोरमायनाय बेयो आरो जायखिजाया जों सानदों मा जों जि अनसुंथाइ होगोन बे थोआ नङा माबा मोनसेसो दा बेखौनो गोबां होनना सानना लानांगोन आरो अर्गेनाइजेसननिफ्राय आफाद हिसाबै जाहाथे बे माने फरायसाया थाबनो हामो दा बेखौ आफा इसोरनाव बोर बिनानै आं बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय। ज्योतिराज ब्रह्म नङा होमबा जिहेथु बिमा बिफा गैला बे समाव जिथु निउसफ्राव होनायबा जोङो मोनदांनानै जोंनि लखिमपुर जिल्लानि माहारियारि आफादफोरा दाखालिनिफ्राय एबा साननै सानथामनिफ्राय जों मोननाय लोगो लोगो लासै लासै फैनानै जि हायो अनसुंथाइ होफैगासिनो दं आरो दिनैनि बे समाव जोंनाव माबा मोनसे थांलायनानै माबा मोनसे होफैनाय जि हायो जों होफैनायनि हाबाफारियाव दिनै नोंथांमोननि सिगाङाव बा बे न'खराव जों दुखु जानाय जि न'खर बे न'खराव जों गसंदों। रुंसारि राजु ब्रह्मनि फिसाज्ला अनजालु फिसाज्ला सानै दङ, फिसाजो सासे ओमफ्राय फिसाज्ला। बै फिसाज्लाया बबिनदि मडेल हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायसा जानानै दङब्लाबो जों दुखुजों फोरमायो बे देरफुहांनाय बे फिसाखौ बे फरायसाखौ इसोरादि मा खालामनानै मा खैफोदाव खोख्लैनानै दोनखो जोङो दुखु मोनबाय। ससियेल मिडियायाव मोननाय लोगो लोगो दुखु फोरमायदों। आंबो न' खाथियावनो दङब्लाबो आं मिथिनानै मोनाखैमोन। जेब्लानोखि मबाइलाव नुबाय बायदिसिना खौरां बिलाइयाव मोनबाय जों दुखुथि फोरमायो। जा हायो जों सानलायबाय मैया दाख्लैनिफ्रायनो जोङो जथुमलायनानै सानलायदों सावरायदों जे जा हायो बै दुखुथिया न'खराव थांनानै सासे ज्योतिराज ब्रह्मखौ जाहाथे एसे अनसुंथाइ होनानै जाबायदि बे सावस्रि आयदानि थाखाय जेरै मेडिकेलनि थाखाय जों एसे अनसुंथाइ होनो होननानै फैदों। जों अबंनि खाथियाव बेखौल' आर'ज गाबदों जाहाथे
बै अनजालु गथ'आ फरायसाया मोजां जानानै फैयो हामनानै फैयो जै मै मै थांनानै थायो जिउ लावनायनि थाखाय